हेलो लोगोफोर बरायबाय साफ्रोमखौबो बे आंनि गोदान इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो दिनै जोङो नै जोंनि गलमा मण्डलिया दिनै केरल गायदों बिनिनो आङो नोंथांमोननो नुथाय आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बे आंनि चेनेलखौ लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन जोंहा केरल रोजाबनायनि लास्ट जोबनायाव जोंहा माखासे जानाय रेडि खालामनाय जादों आङो दा उनाव नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिथाङा जाबाय नितु खाख्लारि बिथाङा जोंनि गलमा मण्डलिनि सासे एक्टिभ मेम्बार आरो बिथाङा सासे दायो बिबानगिरि गलमा मण्डलिनिनो आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो जा दिनै बेयाव केरल रोजाबनो फैनाय साफ्रोम इसोर बिसायि बिथांमोनखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बिथांमोना जाबाय इयुथ डिपार्टमेन्टनि नै बिथाङाबो सासे बिराद मोजां दामनायाव नायलांबानो जाबाय बिथाङानो जादों सिमसन बसुमतारी बे जाबाय गुमै देबेदचान बेनिफ्राय आरो नै बिथाङा जाबाय जोंहा आदा मिलन बिथाङा मास्टर आरो नै बिथाङाबो सासे लेक्सारार नोंथांमोना सिनाय मोनखायो जानो हागौ आङो दिन्थिलांदों बिथांमोनाबो केरल रोजाबनायाव बाहागो लादों आरो नै बिथाङा कान्चन बिथां सासे बिजनेसमेन जोंनि गलमा मण्डलिनिनो बिथाङाबो एक्टिभ वार्कार नायलांबाय थाबानो जाबाय नै बिथाङा बैनाय रोदोम पहिला रोदोम जा नै बिदि जानाय जगार खालामनाय जादों नै बेयो जाबाय ओंखाम माइब्रा सोलामनाय आरो बेजोंनो लोगोसे जोंहा ओंखाम माइब्राजों नैदि अमा बेदर गोरान बेनिफ्राय आरो आलु बिदि संनाय जादों बेनिफ्राय मा बेदर बियो आब' अमा बेदर आलु आदसा अमा बेदरा गोरान ना गोथां गोरान दे बेनिफ्राय आरो बिनि उनाव मा दङ दाउजों आलुजों नैबे जा आब'मोनानो दिनैनि जानायखौ जगार खालामदों ओंखाम माइब्रा सोलामदों नैबेयो सोलामनाय होनना बुङो बेखौ जोंनि रावाव आरो गुबुन रावाव बेखौ बर' रावावनो जेनेबा गोबाङा हमनाय होनना बुङो आरोना हमनाय होनना बुङो ओंखाम माइब्रा हमनाय नै जा ओंखाम माइब्रा हमग्राफ्रा नैबे आब'मोनानो आरो अमा बेदरखौबो बिथांमोनानो संदों औ बियो दाउ बेदरानो आब' लकेल दाउ दा नै नोंथांमोननो दिन्थिदों बे लकेल दाउ बेदर जा नैबे आब'आनो संदों बेखौबो बिथांमोना संनायाव बिराद मोजां जोंहा नै केरल रोजाबग्रा हान्जाफ्रा सफैबाय आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बरदिन आरो गोदान बोसोरनि शुभेच्छा बावनाय न'खर थुलुंगाखां होनाय नायलांदो नै माखासे जोंहा नै बिथिं अर सायदों नै
Git gel.